सोरखारि नङै फसंथान मानव सेवा संघआ क'क्राझार जिल्ला सिंनि सेरफांगुरि हालामनि गसाइनि सिना गोजोनस्रि हाथाइसालियाव खुंनाय 47थि लोक्षि फुजाखौ लोब्बा लाखिनानै गं 22 गामिनि सा 150 निखावरि नखरनि सुबुंफोरनो कम्बल राननानै होयो। बेजों लोगोसे गोजोनस्रि हाथाइसालियाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय देग्लायनि लोक्षि बिमानि मुसुखाखौ दान होनाय मानव सेवा संघनि आफादगिरि एबा सासे जाफुंसार थिखादार बिरखां बर'आ बेखेवनानै होयो। मख'जाथावदि दिनै लोक्षि फुजा जागायजेननाय हाबाफारियाव बाहागो लानानै निखावरि सुबुंफोरनो कम्बल राननानै होनो मोनना बिरखां बर' बिथाङा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बयनोबो गोजोन हामलायथि बावदों। गुबुन फारसेथिं गोजोनस्रि हाथाइसालि लोक्षि फुजा सामलाय आफादनि बोसोनगिरि हाब्रां नार्जारिया सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय देग्लायनि फुजाखौ आब्रुथिनि गेजेरजों खुंगोन होनना फोरमायो। जोबोद रंजानाय मोनदों बिमाखौ दिनै बेखेवनायजों लोगोसे फुजिनो मोननानै, खारन बिमा लक्ष्मीयानो दिनै सुख शान्ति आरो धोननि बिगोमा, बेखौ फुजिनो मोननाया खोब बरादनि खोथा। मोजां मोनदों दिनै फुजिनो मोननानै। मोजां बेखौ ओरैनो फुजाजों लोगोसे बे जायगानि खोब निडि मानसिफोर जाय खोब दरखारि कम्बल मोनसे बायनानै जोमनो बेसेबांबा नारा नाथा जानांनाय सुबुंफोरखौ जों बे एरियायावहाय नागिरनानै मोनदोंमोन। 100-150 जनसो दा मोननानै बिथांमोनखौ दिनै फुजानि उपलक्षे फुजाजों लोब्बा लानानै बिथांमोननो गांसे कम्बल हरनाय जादों। बिमाखौ फुजिनायनि गेजेरजोंनो बेबो बिमानिनो मोनसे फुजिनाय नेरसोन हिसाबै बे जिनिसखौ जों दिनै मानब सेवा संघनिफ्राय मावनाय जादों। मानब सेवाजों लोब्बा थानानै दिनै जे खामानि मावदों, जों सिन्था खालामदों मानब सेवाया जे मानसि उजिनानै मानसिया मानसिनि खामानियाव फैयोब्ला बे इसोरनिनो मोनसे गिदिर दान एबा अबदान होननानै जों फोथायो। ओंखायनो जों दिनै सानदों जोंनि दारै जुदि एसे सुबुंफ्रा जुदि उपकार जायोब्ला जों गावखौनो बराद गोनां सानगोन आरो बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो एसेबाबो मानसि सेवा खालामनो आवगायबोदों आरो आवगायगासिनो दङ। जायफोर सरकाराव आरो माबायदि जाजानाय बायदि जोंनि ससाइटिखौ दैदेनलांनायनि बिथिङाव बेनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु आं लुबैयो जे जायफोर सुबुंफ्रा दिनैनिफ्राय more than 40-50 years आन्दलन खालामबोखांनायनि उनावहाय दिनै जों फिसाबाबो मोनसे गभर्नमेन्ट मोनदोंमोन, गाव सालायनो हानाय गभर्नमेन्ट। आं बेखौनो खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ, जाहाथे जोंनि बे आन्दलनजों जाय बिथांमोनहा भुगिनानै थाबोनांनाय, आन्दलनजों जुरित थानानै जाय बिथांमोनहा दिनै देहा नोरजिया जानानै दं, सोरबा किडनि सोरबा लिभार फेइलार जानानै दं, सोरबा आथिं आखाइ बुनानै दङ, गोबां सुबुंफ्रानो दिनै आन्दलनजों जाय बिथांमोना डाइरेक्ट जुरितमोन बे बिथांमोना दिनै गोबां भुगिनानै दङ। दिनैनिफ्राय कयेकदिन सिगां जोङो माखासे बे बिथांमोनखौ नायदोंमोन, नुबोनानै खोब दुखु मोनदों। आं बेखौनो दिनै खावलायनो लुबैगोन जे हायोब्ला सरकारनिफ्राय बे बिथांमोनखौ एसे देहानि फारसे नोजोर होयोबा एबा एसे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोनखौ एसे एनै राङारि हेल्प खालामोब्ला खोब मोजां जागौ। आरो बेजों लोगोसे जोंनि समाजा गोबां गोग्लैसोनाय, बे गोग्लैसोनाय समाजजों लोगोसे बे समाजाव थानाय सुबुंफोरखौ एसे बोखोनायनि थाखाय बिथांमोननि मोजां खामानि मावनानै एबा बिथांमोननि थांनानै थानाय जिउ लामानि थाखाय जा हायो गभर्नमेन्टनिफ्राय एसे मोजां लामा लानानै जुदि होयोब्ला आङो खोब मोजां मोनगौमोन। पार्टिकुलारलि आंनिफ्राय दिनै आङो सासे कन्ट्रेक्टर हिसाबै खामानि मावनायावबो खोब बिजि। जेसेबां टाइम मोनो आं मानब सेवायाव सम होयो। सम होनायनि गेजेरजों जोङो मानब सेवानि टिमाबो बुरजा जाबाय, गिदिर जाबाय। डिसकास खालामनानै जोङो जायगा जायगा बिदि हाबनानै जा हायो जों जोंनिफ्रायनो हानायखिनिखौ समाजजों एबा पाब्लिकजों जोङो टाचाव थानानै दिनै बेबायदि फिसा फिसौ खामानि मावगासिनो दङ। आरो मावनायनि उद्देश्य लानानै मावदों। उद्देश्यआ बेनो जे सानसे सुबुङाव मानसि उजिनायनि उनावहाय जों मोनसे स्टेजाव थाबाय थाया, सानसे जोंबो बैसो जागोन, बोरायहैगोन। जेला बैसो जानानै बोरायहैयो अब्ला बै जों मावबोनाय जायनाखि खामानिया जोंखौ बोराय समावबो सुखु दोनो, सान्थि दोनो। बिनि थाखायनो जों बे खामानिखौ मावगासिनो दं। थेंक इउ सार। गिबियावनो आङो बेखौ बुंग्रोनांगोन जे जोंनि गोजोनस्रि बाजाराव खुंनाय बे माइनाव फुजाया जे फैयै 47थि जे जाफैबाय। दा सिगां समाव जोंनि आबै आबौमोन, जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा जे मिरौ जिरौ भाबै खुंबोदोंमोन।
दा बेवहाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाइसे थाइनै बेबायदि खांनायनि गेजेरजोंनो बिथांमोना खुंबोदोंमोन। आरो दिनैबो जोङो जे 47थियाव आगान होदोंब्लाबो जोंबो बे ओनसोलनिनो रायजो राजाफोरनि गरसे गरनै जोङो रांजोंनो जोङो बेखौहाय खुंनाय जादों। आरो बे खुंनायनि गेजेरजों जोङो बेखौनो हास्थायो जे जोङो बाहाय जेबो रोखोमनि गावजों गाव गोरोन्थि सानलायाजासेनो बाहाय जोंनि ओनसोलाव गोबां जेनेबा पार्टिफोर दङ, जेरै UPPL, BPF, BJP, AJP बायदिसिना पार्टिफोर दङ। दा बिनि गेजेराव जोङो एकदम गावजों गाव गोरोन्थि सानलायाजासेनो ज' एकता भाबै जोङो बेखौ खुङो। आरो बे खुंनायनि उद्देश्यआ बेनो जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंखौहाय बे माइनाव बिमा माइनावआ जोंखौ जाहाथे माने फारफ्रोमबो बिथिङाव जे आबाद मावनायावनो होन गासिबो बिथिङावनो बा लोखिया जोंजोंहाय साफायो, बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि न'खराव बे लोखिया जोंनोहाय बोर होयो, बेखौ आसा मिजिं खालामनानैनो जों बे फोरबोखौ खुंनाय जादों। आरो देग्लाय बोसोराव जोङो ओरैबायदि मोनसे लाखि जों बेखौ बुंनांगोन। आरो बे लाखि जानायनि खारनाव जोंनो गोहोखौ होदों। आं सानो जे बिमा बे जोंनि माइनावआनो जोंनो बे राहाखौ होदों होनना आं सानो। बे जाहैबाय देग्लायनि जेनोखि 47थि जेनोखि बे माइनाव फोरबो खुंनाय, बेहाय बे फुजा खुंफुंनायाव जोङो हांख्रायनानै लाबोदों जे मानब सेबा समितिनि सेन्ट्रेल लेभेलनि आफादगिरि बिरखां बर', बेखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मोनदों। आरो बिथांनिफ्राय जों माखासे अनसुंथाइबो मोनदों, जेरैहाय जोङो बिमा प्रतिमा बेखौ जोङो मोनदों। आरो बिनिफ्राय मोनसे जाय बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाफैदों, बिथांखौ जोङो मोनसे साबायखरसिन होनांगौ खार'ना नैबेखौ आं सानदों। दा बिथाङा जोंनि ओनसोलाव थानाय एकदम जायफोरनाखि गोरिब सुबुंफोर, बिथांमोननो जे खुनु पार्टि फिलिंस लायाजासे जे बयनोबो जायफोर सुबुङा एकदम गोरिब, बे गोरिबफोरनो जोङो कम्बल राननाय बे हाबाफारिखौ जोङो लानो हानायनि गेजेरजों जोङो जोंखौनो जोबोद गोजोननाय आरो दुबगांखांनाय जोङो मोनदों आरो। थेंक इउ। दा बेनो जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानथाम लानाय जादों, 28, 29 आरो 30। आरो बेवहाय आङो बे मोनसे बाथ्राखौबो नोंथांमोन मिडियानि गेजेरजों आङो फोरमायनो नागिरदों जे जोङो बाहाय जेनोखि ससियेल एलिमेन्ट्स नोंथांमोना नुबाय जोंनियावहाय माने बाहाय मेला जानाय बे आबहाबखौ नुदों। दा बाहाय जोङो जेनेबा माने खुनु गेम्बलिं रोखोमनि बे जिनिसखौ जोङो बाहाय होनाय नङा, चान्स होनाय नङा। जोङो बाहाय खालि फिसा फिसा ओरैनो दाउदै खेला, दाउ खेला, दालि संख्रि बानलु बेफोरबायदिनो खेलाखौ होगोन। जे जाहाथे जोंनि बेफोरबायदि मोजां आइडिय'लजिजों मोजां साननाय हनायजों होलाङोबा इयुननि मानसिफ्राबो जाहाथे जोंनि आइडिय'लजिखौ लायो, बिनि थाखायनो जों बे बाथ्राखौहाय साननाय जादों आरो। गाहायै बेसेसो गामिफ्रा बेवहाय जोंनियावहाय बेवहाय गासैहाय मोन 22टा 22टा भिलेजफोर दङ। आरो बाहाय साफ्रोमबो जाय जेखि कर्नाराव मावा मानो, सोरबा साख्रि मावनाय, सोरबा बिजनेस मावनाय, जाय जेखि मावा मानो जोंजोंहाय बाहाय ज' कपारेसन होलायनानै जों बेखौहाय खुंनाय जायो आरो।